बाथियाव बिथाङा मोनसे खोन्थाखौ हालामारि राजखान्थि आरो हादोरारि राजखान्थि बे मोननैजों रिफारेन्स लाबोनानै रिजनेल एन्ड नेशनेल पलिटिकल पार्टिसनि डिफारेन्सेस एन्ड रिफारेन्सेसखौ लाबोनानै बिटिसि एबा बिटिआर डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ बुंदों। बेवहाय बिथां बिश्वजित दैमारिया जाय बाथ्राखौ बुंदों एसे स्पिकार बिथांनि खुगानिफ्राय गनाया बिथाङा जे सासे पावार हांगार मानसि बे बुस्थुखौ जुदि स्पष्ट जानो हादों। आं मोनसे बाथ्राखौसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों एड खालामनो लुबैदों। बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां रायजो बर' 13 लाख बर'फोर दं, 5 लाख मुसलमानफोर दं। बेफोरबायदि ब्रेकआप जुदि कमिउनिटि वाइज ब्रेकआप खालामोब्ला जोंनि बिटिसिआव 35,83,000 भारतीय नागरिक बिटिआर बासिया गासैबो बावहाय रायजो जानानै दं। जों बे 35,84,000 मानसिफोरखौ बिथाङा मानो आपिल खालामदिया जे नेशनेल पलिटिकल पार्टिनि जानानै बर'लेण्डनि मानसिफोरखौ दैदेननो जौगाहोनो थाखाय आं बिजेपिनि जानानै सिफ जानो लुबैदों होननानै थोंजोङै बुंबानो जायो। मानो बे खेंख्रा खेंख्रि बुंनांगौ जाखो? आं मानो बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों? व्हाइ बर'लेण्ड मुभमेन्ट? बर'लेण्ड मुभमेन्टआ मानो जादों? बिथाङाथ' बिराद जारिमिननि बाथ्रा बुङो। रामायण मुगा, महाभारत मुगा, प्रि हिस्टरिकेल पिरियड, प्रि इपिकेल पिरियड, प्रि माइथलजिकेल पिरियडनि बाथ्रा बुङो। बर'आ नोंथां बुंनाय बायदिनो जोंनि मोनदांथियावबो हिस्ट्रिकेल माखासे प्रुफ होनो हायो आंबो। नोंथाङा जेरै होनो नागिरदों 7,500 बोसोरनिख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफोरजों 7,500 बोसोरनिख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफ्रा दिनै भारतआ उदांस्रि जानायनि उनाव गणतन्त्रनि खान्थिजों मोन्थोरजों रोजा रोजा बोसोर रायजो जानाय बे हालामनि मानसि जानानै जोंनि जा गणतन्त्रनि गुदि मोन्थाय बेखौ मोननो हायैनि थाखायनोथ' बर'लेण्ड मुभमेन्ट। बे मुभमेन्टखौ माखासेया इथनिक नेसनेलिज्म एन्ड टेरिटरियेल नेसनेलिज्म मोननै डिफारेन्स माबा बोखावथि लाबोनानै मुभमेन्टखौ गोबां रोखोमनि खालामदों। नंगौ बर'आ पेरेलेलि आबसुनि दैदेननायावहाय मा होनो डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामदों। बिएलटि आरो एनडिपिनि दैदेननायाव जों आर्म स्ट्रागल खालामदों। बे गासैबो थांखियानो जों कुइसना फैदों व्हाइ बर'लेण्ड मुभमेन्ट? बे बर'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों दिनै जोंनि जा मोनथाम सुक्ति जानानै थांबाय बे सुक्तिफोरनि गेजेरजों दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा स्पेसियेलि गावनि गाव खुंथायनि गेजेरजों जोंनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांनानै लाखिनायनि थाखायनोथ' दिनै एकर्डनि गेजेरजों बे मोन्थायखौ होनाय जादों। आरो साधारन बे काउन्सिलखौ मोननो लुबैनानै जोंनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ साप्रेस, अप्रेस एन्ड एक्सप्लइट खालामनानै फोजोबनायनि थांखिजों नोंथाङा जाबायदि पलिसि एडप्ट खालामनो नागिरदों बे बर' हारिनि थाखाय हयथ' सावनि मुगा जानो हागौ। जुदि बियो नोंथांनि साननाय बायदि जायोब्ला सावनि मुगा दाजाथों। जोंनि गेदेमाफ्रा सोरगोआव दङ, सोरगोनिफ्राय जेब्लायबो जोंखौ नोजोर होथों, आशीर्बाद खालामथों। नंखाय लामाजों दैदेननो नागिरग्रा बर' लिडारफ्रा नंखाय लामाजों दैदेननो दाहाथों। आंबो सावनि भागि जानो नागिरा आरो रावबो बर' फिसाया सावनि भागि जानो नागिरा। दा मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन, जोङो नासयजानाय, गादबजानाय, सोबख'जानायनि फ्रिनि थाखायनो मुभमेन्ट खालामनानै जोङो बिएसि, बिटिएडि, बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादों। जै समाव जों बर'फ्रा सानदोंमोन जे जों बर'फोरखौ बिमा गदायनि फिसा हिसाबै नोजोर होदों आसाम गभर्नमेन्टआ, नंखायनो जों मुभमेन्ट खालामनो गोनां जादों। खिन्थु नोंथांनि समावबोथ' मोनसे काउन्टार रिभलुसन जादों, नन बर' रिभलुसन। बे नन बर' मुभमेन्टआ नोंथांनि दैदेननायावथ' नोंथाङाथ' माबानि बिपिएफनि लिडारमोन, एडभाइजारमोन, स्पक्स पार्सनमोन। नोंथांनि दैदेननायावथ' नन बर' मुभमेन्टआ जादों। व्हाइ नन बर' मुभमेन्ट? व्हाट इज द रिजन? व्हाट इज द इम्पेक्ट एट प्रेजेन्ट? बेखौ जोङो साननांगोन। मानोना नोंथांमोना, नोंथांनि दैदेननायाव बिपिएफआ
गुबुन जाति जनगोष्ठीखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबै नारसिननायनि थाखायनो नन बर' मुभमेन्टआ जादोंमोन। नाथाय जोंनि दिनै मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै नोंथांमोना दे दा सम सम बबेबा जायगायाव सेकेन्ड क्लास कमिउनिटिखौ जोङो माने सान्ति गायसननो बा सेकिउर्ड होनो थाखाय दिनै जोंनि पार्टिया खामानि मावगासिनो दङ होननाय बाथ्राया दुखुनांथाव। मानव गेदेर बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि सरकारा रावखौबो सेकेन्ड क्लास कमिउनिटि हिसाबै जोङो ट्रिट खालामाखै। मानोना मोनसे बाथ्राखौ नोंथाङा गनायनानै लायो लाया बे नोंथांनि खोन्था। आसामाव गुबुन गुबुन जिल्लायाव गुबुन गुबुन स्टेटआव गुबुन गुबुन इउनियन टेरिटरियाव इन्डिया बायदियाव दिनैसिम रावबो मानसिनि खर'आव मोनसे सिमां सोरजियाखै, बे सानखांथि फैयाखै जे गासैबो बिटिसिनि 26टा जाति जनगोष्ठीनि राव हारिमु आसारखान्थिखौ फोथांनायजों लोगोसे बर'नि राव हारिमु आसारखान्थिखौ जौगाहोनायनि मिजिंजों दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि खर'आव मोनसे सानखांथि फैदों, जाय सानखांथिनि गेजेरजों पेरेलेलि गासैखौबो बोखोनो नागिरदों, जायनि जाहोनाव भिजन मुड हिसाबै जोङो भिजन डकुमेन्टखौ जोङो बानायनो हादों, जायनि गेजेरजों राव हारिमु आसारखान्थिखौ मोनफ्रोमबो हारिनि जोङो सेकिउर्ड खालामना होनो दिनै जोङो हादों। आरो बेनि अनगायैबो सासेया सासे बिमाखौ सासे सुबुंनि बिमाखौ मान मर्यादा होनो सनमान होनो थाखाय बे बिमानि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ जुगामि फोथांना लाखिनो थाखाय दिनै बिथांनि दैदेननायावनो जोङो गासैबो जातिनि रावनि जोङो मोनसे सोदोब बिहुं बहननो हादों। 1000था सोदोब आरो 1000था बाथ्राखौ लानानै। गतिके आं सानो नोंथाङा मेडियानि गेजेरजों जा सेल्फिश मोनसे मुडजों बर' हारिखौ, आं नोंथांखौ बर'खौ बाथौ, ब्रह्म, ख्रिस्टियान, सतसंगी, कृष्णगुरु, सा सानजा खोला सोनाब बोखावदों होननानै बुंनो नागिराखै, खिन्थु नोंथांनि बुंनाया बिदिनो जानो थांदों। थेंक इउ। लोगोसेयैनो आं बेवहाय मोनसे बाथ्राखौ सरजाबफानो नागिरदों। लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव जे जोंहा एफिलिएट अथरिटि गैया, दा बे एफिलिएट अथरिटि गैयैनि जाहोनाव जोङो माखासे खामानिखौ मावनायाव खोब उसुबिदा जादों। दा 3 नम्बराव आं लेन्ड इस्युखौ लानानैनो मोनसे बिथाङा बुंबावदों जे लेन्ड इस्युआव सिस्टेम जायाखै, क'क्राझाराव नङा ब्लक लेभेलावनो फोजोबनांगौ होननानै बिथाङा मोनसे बाथ्रानो बुंदों। आरो ब्लक लेभेलावहाय जायहा जि हाखौ फानलाय बायलाय खालामाथों मानो बयहाबो मोन्थाय दङ, बेखौ खालामनो होनांगौ होननानै बिथाङा जोंनि हारि आरो जोंनि बिटिसिनि ल', जाय ल'खौ जोङो काउन्सिलनि एक्ट ल' होननानै बुंनो नांगोन, एक्ट 2003 10 फेब्रुवारिनि जा जोंनो सुक्तिनि गेजेरजों जोंनो आयेन बानायनानै होलांबाय, बे आयेनखौ भायलेट खालामनानै जे सिस्टेमखौ सिफायनो नागिरदों, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आं मोनसे बाथ्राखौसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिरदों। बिथाङा गावखौनो बिटिसि एकर्डनि मास्टार माइन्ड होननानै दिनैबो गुबुननि सिगाङाव बुङो, सानसेखालि आंनि सिगाङावबो बुंदों बिटिसि एकर्डखौ गावनि दैदेननायावनो खालामजोबदों होननानै बुंदों। नाथाय बेखौबो जों मानिदों, नंगौ बे समाव बर' लिडारफोरा बिथांमोनानोमोन आरो बिथाङा अभारग्राउन्डनि जानानै जथेस्थ' खामानिबो मावदोंमोन, बेखौ जों मिथिगौ। खिन्थु आंनि बुंनाया जादों बिटिसि एकर्डनि मास्टार माइन्ड जानानै बिटिसिनि आयेनखौ मोनथिया नामा बिथाङा? जे बिटिसिआव मोन 19टा बेलेन्ड ब्लक दङ, बियो कमप्लिटलि प्रोटेक्टेड लेन्ड फर प्रोटेक्टेड कमिउनिटि फर प्रोटेक्टेड पिपल। आरो बिनि अनगायैबो जोंहा एक्ट 2003 10 फेब्रुवारि दङ, माने बिएलटि एकर्ड, नैथि बर' एकर्ड। बे नैथि बर' एकर्डनि गेजेरजों जायफ्रा बिटिसि एकर्डनि सिगां जोंनि बिटिसिआव दङ बिथांमोननो बनाफाइड सिटिजेन हिसाबै मोनथायखौ होनाय जाथों। खिन्थु इनसाइड द बेलेन्ड ब्लक, इभेन द इट इज he belongs to the BTC or citizen of BTC coming before the 2003 accord, जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे बेलेन्ड ब्लकनि सिङाव बिथाङा बेलेन्ड ब्लक क्रिएशननि सिगां मानसि जानांगोन, होमबासो हानि मोनथायखौ मोनगोन। दाना कुइसना फैदों, बिथाङा जा बाथ्राखौ होनदों
दा गफुरनि मानसिफ्रा दिनै हमनानै ला जोंनि माबायाव फैबाय, क'क्राझाराव हानि खामानि फैबाय। गफुर एरियाया बेल एन्ड ब्लक एरियाबा बे गफुर एरियानि बेल एन्ड ब्लक एरियानि हाखौ प्रटेक्टेड लेन्डखौ नन प्रटेक्टेड कमिउनिटिया जायफ्रा प्रटेक्शन जानायनि सिगांनो बा बेल एन्ड ब्लक जोनोम जानायनि सिगांनो फैयालासिनो उनावसो फैनाय बिथांमोना माबोरै हानि मोन्थायखौ मोननो हागोन आरो बिथांमोना माबोरै जों हानि मोन्थायखौ जोङो सोलाय सोल' खालामनो हागोन बेखौ साना हौवा बिस्वजित दैमारि बिथाङा जायखौ जोङो जौसिन कनस्टिटिउसननि मासियाव जिरायनाय होननानै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि होननानै जों गनायनानै लायो। बिथाङा जे जोंनि बर'लेण्डनिखौ मुलुगनि डास्टबिन हिसाबै बाहायनानै साफ्रोमबो मानसिनोनो हा बायलाय फानलायनि खामानिखौ ब्लक लेभेलावनो फोजोबनानै समाधान खालामनांगौ होनना बुंनाया बेसेबां माहारि सिबिसुला बे जोंनि थाखाय सन्देह दङ। ब्रै नाम्बाराव बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबावदों जे मानगिरि चिफ प्रमद बर' बिथाङा गोबां मिशन लानानै बिटिसिआव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव खामानि मावगासिनो दङ, जेरै ग्रीन बर'लेण्ड मिशन, पिग मिशन, सेरिकालचार मिशन, हेन्डलुम मिशन, गोबां मिशन जाय मिशनफोरनि गेजेरजों बर'खौ जोङो मोथांखोर बर'लेण्डखौ जों मोथांखोर खालामफिननो नागिरदों, जाय मिशनफोरनि गेजेरजों बर'फोरखौ जोङो इन्डास्ट्रियास खालामनो नागिरदों, जाय मिशनफोरनि गेजेरजों बर'फोरखौ बा बर'लेण्डनि मानसिफोरखौ जोङो सेल्फ डिपेन्डेन्ट खालामनो नागिरदों, जाय मिशनफोरनि गेजेरजों जोङो बर'लेण्डनि मानसिफोरखौ लेखा गोरों खालामनो नागिरदों, जाय मिशनफोरनि गेजेरजों जोङो बर'लेण्डनि मानसिफोरखौ माने मुलुगनि जौगानाय हारिफोरनि जौगानाय कमिउनिटिफोरजों चेलेन्ज खालामनो हानाय मोनसे कमिउनिटि सृष्टि खालामनो हाथों होननानै बड'फा इउ एन ब्रह्म IAS सुपार 50 प्रि कचिं जोङो गायसनदों। बेफोरबायदि मिशनखौ मानो सिस्टेमेटिकेलि हाबाफोरखौ मावनो हायाखै होननाया मा बाथ्राजों बुंदों जोङो बुंनो हाया। मानोना बिथाङा बेखिनियाव मोनसे बाथ्राखौ बुंदों जे मिशन मुडखौ बिथाङा गनायना लादों खिन्थु मिशनखौ मावनो हायाखै होननानै बिथाङा सोंखारिदों। आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों, बिथाङा जेब्ला राज्य सभानि MP जाबाय दंमोन आरो बिटिसि एकर्डनि गेजेरजों जोंनि BLT बिदा फंबायफोरा जोंनि बर'लेण्डनि जौगाथायनि थाखाय जा पेकेज लाबोनानै फैदोंमोन, बे पेकेज लाबोनानै फैनाय रांखौ सिस्टेम गैयालासिनो बाहायनो होनाया होमब्ला मास्टार माइन्डआ बिस्वजित दैमारिमोन होननानै जों दिनै मोनथिनो हादों। बेवहाय जोङो BPFनि सोरबा मानसिखौ जोङो हाग्रामा सोरखौबासो सोंखारिदोंमोन। दा जोङो सोंखारिनो गोनां जादों जाय मानसिया होनदों I am the master mind of BTC Accord होननानै। बे मानसिया बै जोंनि BLT बिदा फंबायफोरनि एकर्डनि गेजेरजों फैनाय पेकेजफोरखौ मिसइउज खालामनानै थांनाय 17 बोसोरनि खुंथायनि समाव हाग्रामाखौ 3000 crore लायबिलिटिस खालामहोनाया बे जोंनि बिस्वजित दैमारियानोमोन नामा होननानै जोंहा मोनसे दा सन्देह जादों। मानो होनोब्ला जोंनि नैबे BTC एकर्डनि गेजेरजों BTR एकर्डनि गेजेरजों बा थामथि बर'लेण्ड बर' एकर्डनि गेजेरजों दे जोङो मा होनो 1500 कोटि दिनै मोननो हादों। बे 1500 कोटिखौ बिथाङा ओरैबायदि बेसलेस, ओरैबायदि चिप पलिटिक्स, ओरैबायदि निहाथ गोसोनि मानसि महरै जे बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे फरायसा आफादनि बेखौ दायित्व होनाय जादों। फरायसा आफादा बेखौ रल लानांगौ। बबेबा इउनिटआ, बबेबा आनसलिकआ, बबेबा डिस्ट्रिक्टआ बेफोरबायदि कमिउनिटि हल लुनांगौ, बेफोरबायदि मावनांगौ होननानै जोंनि जा इस्टिमेटफोर बेखौ बानायना हरब्लानो 1500 कोटिखौ जोङो सम बायदि फोजोबनो हायोमोन होननाया माने ओरैबायदि मोनसे थार्ड क्लास केरेक्टारनि सेन्टिमेन्टनि माने बेसलेस मोनसे गियान गैयै मानसिनि राव जादों। 1500 crore बियो सोरबा आबसुनो हरनाय नङा, सोरबा BLTनो हरनाय नङा, सोरबा ANDBनो हरनाय नङा, सोरबा मानगिरि प्रमद बर' बिथांनो हरनाय नङा, सोरबा फेरेंगानो BR फेरेंगानो हरनाय नङा, सोरबा गबिन्द बसुमतारिनो हरनाय नङा। बे पार्टिकुलारलि रावनिबो अर्गानाइजेसन, रावबो व्यक्तिनि मुङाव हराखै। बे 1500 crore स्पेसियेलि बर'लेण्डनि जौगाथायनि थाखायसो हरदों
आरो बेवहाय जोंहा इन्स्टिटिउसनेल माखासे फिक्स मोनसे माबा दंखायो, मा होनो पिन पइन्ट दंखायो। बेवहायसो जोङो बे 15 crore थाखाखौ जोङो मावनानै हारि जौगानाय, हालाम जौगानायनि थाखाय जोङो बाहायनो थाखाय DPR खौ जोङो बानायनानै अलरेडि साबमिट होदों। बिस्वजित दैमारि बिथां स्पिकार बुंनाय बायदि जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा बिथांनि बे माने सेल्फिश सेन्टिमेन्टजों बाथ्रा बुंदों जे 1500 कौटिखौ ओरैबायदि DPR बानायनानै थाब फोजोबनांगौमोन सम बायदि होननाय बुंनाया दुखुनांथाव बाथ्रा। DPR बानायनानै बे 1500 कौटिखौ फोजोबनो थाखाय प्रमद बर' बिथांनि गोनांथि गैया, बिआर फेरेंगानि गोनांथि गैया, गबिन्द बसुमतारी बिथांनि गोनांथि गैया। बेखौ जोंनि बर'लेण्डनि हारि माहारिनिनो गोनांथि दङ। जुदि जोंनि दिनाव जों बे खामानिखौ मावनो हायाखै, बिथांनि साननाय बायदि जों जानो हायाखै, बे गेदेर खोथा नङा। जोंनि उनाव जाय फैगोन, जाय बर'आ दैदेनगिरि जागोन, बेनो बे 1500 कौटिनि खामानिखौ मावगोन। खुलुमबाय। गिबि गिबियाव जोंनि बर'लेण्ड हालामनि साफ्रोमबो बर' रिपर्टारफोरखौ आं जोंनि BTR सरकारनि जानानै, मानगिरि श्री प्रमद बर' बिथांनि सरकारनि सासे सोद्रोमा जानानै, थामहिनबा सरकारनि बुंथिगिरि बा स्पक्स पार्सन जानानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दाखालि सानथामनि सिगां जोंनि मानव गेदेर आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकारनि BTR सरकारनि सायाव बुंथिनाय फंनैसो बाथ्राखौ लानानै आं खेंफोरथि होनो नागिरदों। खेंफोरथिया बेनो जे फार्स्टआव आं मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन। बर' हारिनि गेजेराव गिबि खेबनि थाखाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि थामहिनबा भारत संबिजितनि जौसिन मासियाव मासि लानो हानाय मानव गेदेर बिथां बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि पार्सनेल पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखाय सासे कन्स्टिटिउसननि मुरिबि जानानै BTC आरो BTR एकर्डफोरनि खुनु गुदि बिजौ सं दाननाय लायालासिनो मोननैसो बाथ्रा बुंथिलांदों। बेखौ लानानै आं दिनै सरकारनि सासे स्पक्स पार्सन हिसाबै खेंफोरथि होनो नागिरदों। गिबियावनो बिथाङा मोनसे बाथ्राखौ नंखाय बाथ्रा बुंदों जे सासे गोथार कन्स्टिटिउसननि संबिजिरनि सासे बिगोमा जानानै बिथाङा जा बाथ्राखौ दिनै BTCनि 35,84,000 भारतीय नागरिकनि सिगाङाव नंखाय बाथ्रा बुंबाय। बे नंखाय बाथ्रा बुंनायजों लोगोसे गावखौ थगायसुला बा मिसलिया होननानै बुंना लानायजों लोगोसे एसेबां गोजौ थाखोआव गोजौ मासियाव जिरायनाय सासे बर' लिडारानो जे कन्स्टिटिउसननि बिगोमायानो जुदि नंखाय बाथ्रा बुंनो हायोबा बर' हारिखौ थगायसुला हारि होननानै बिथांनि बुंनायनि गेजेरजों जों दिनै बुंजानायसिम सौफैबाय। बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा आरो दुखुनांथाव बाथ्रा। बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदों जे BTCआव बोसोरफ्रोमबो गभर्नमेन्ट अफ आसामा एस पार दा एकर्ड अफ 2003 जोंनो जाबायदि SOPDनि गेजेरजों रांनि माबा फैयो, बिबां फैयो, बेखौ 800 कौटिनि जायगायाव 1000 कौटि हरो आरो बे 1000 कौटि हरनायनिखौ बिसोरो बाहायनो हायैनि जाहोनाव 200 कौटि 300 कौटिया स्टेट गभर्नमेन्टनिसिम गिदिंना थांफिनो, बेखौनो मावख'नो हाया होननानै बुंदों। आं रायजो राजानि गेजेराव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो दिनै क्लियार मोनसे डेटा हकारै बाथ्रा बुंनो नागिरदों। सैथोआ सोर? कन्स्टिटिउसननि बिगोमा बिथां बिस्वजित दैमारिया सैथो ना मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPLनि BTR सरकारा सैथो? बे बाथ्राखौ आं फकास खालामना होनो नागिरदों, क्लियार खालामना होनो नागिरदों जे 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR सरकारा बा UPPL सरकारा गायसनजादों आरो बेनिनो 2020-21 मायथाइनि जोंनि जा SOPD बाजेट बेयो 671 कौटि 78,10,000 रांमोन। बिथांनि बुंनाय बायदि 1000 नङा। 2021-22 मायथाइयाव जोंनि SOPD फान्डआ 650 कौटि
3,60,000 बिथांनि बुंनाय बायदि रोजासे खौथि नङा। 2022-23 मायथाइ बायदियै मायथाइनि एसअपिडि फान्डआ जोंना बिटिआरनिया 722,84,09,000 बिथांनि बुंनाय बायदि 1,000 खौथि नङा। 2023-24 मायथाइनि एसअपिडि बाजेटआव जोंनी स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय राङा 800 खौथिमोन बिथांनि बुंनाय बायदि रोजासे नङा। 2024-25 मायथाइ बायदियै जोंनि एसअपिडिनि फान्डआ 803 खौथि बिथांनि बुंनाय बायदि रोजासे खौथि नङा। 2025-26 मायथाइनि एसअपिडि फान्डआ जोंना 843 खौथिमोन बिथांनि बुंनाय बायदि, जाय दा बोहैथि जोंनि फाइनेन्सियेल इयाराव सोलिगासिनो दङ। बे 25-26 मायथाइनि फाइनेन्सियेल इयारा रांबावजा बोसोरा 843 खौथि। बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों 800नि जायगायाव रोजासे खौथि हरो, बिनिनो 200-300 खौथिखौ मावख'नो हायैनि थाखाय गिदिंथिला थांफिनो होननानै आं बेखौ डाटानि सायाव बेस खालामनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ स्पष्ट होनाय जादों। माब्लाबा जों गिख्रंनो 2 नाम्बाराव बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबावदों, बिटिसिआव आयेन कानुन बानायनानै लानो रोङाखै, जायनि जाहोनाव सिस्टेमेटिकेलि जोंनि सरकारा सासन खालामनो रोङाखै। बिथाङा 4 बोसोर बारबाय स्पिकार जानाया आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव। बे 4 बोसोरनि गेजेराव जोङो गोबां आयेन बानायनानै स्टेट गभर्नमेन्टनिसिम हरबाय। बे आयेननि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन आयेन जोङो पास खालामनाया जादों दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एप्लिकेशन एन्ड एमेन्डमेन्ट बिल 2024, जायखौ जोङो थांनाय 2/7/25 एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिंनि गेजेरजों बे माबाखौ जोङो हरनाय जादों, बा जों बेखौ प्रप'जालखौ हरनाय जादों एसेम्ब्लिनि गेजेरजों पास खालामनानै। दानिया कुइसना फैदों, जाय आयेननि दारै बेवहाय लेन्ड एन्ड रेभिनिउबो मोनसे बाथ्रा हाबनानै फैदों, जाय आयेननि गेजेरजों दिनै बिटिसिनि हा हुनि बाथ्राखौ बेवहाय जोङो फोथांना लाखिनो थाखाय बा थारैनो सेफ खालामनानै लाखिनो थाखाय जों जा आयेनखौ बा बिलखौ पास खालामदों जोंनि काउन्सिला, दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एप्लिकेशन एन्ड एमेन्डमेन्ट बिल 2024, बे बिलखौ दिनैसिम बिथां बुंथिगिरि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार मानव गेदेर बिश्वजित दैमारिया बिटिसिआव बेफोरबायदि आयेना जाथों होननानै आसाम गभर्नमेन्टखौ प्रेसार होआखै बा नारसिनाखै। लोगोसे बे बुस्थुखौ जे केबिनेटआव पास खालामनानै गभर्नरनिसिम एप्रुभेल लानांगौ, बेनि खामानिखौ दिनैसिमबो सासे बर'नि फिसा जौसिन कनस्टिटिउसननि मासियाव जिरायनाय सासे दैदेनगिरिया बर' हालामनि जौगानायनि थाखाय खामानि मावाखै, बेखौसो आं बुंनो नागिरदों। आरो मोनसे बाथ्राखौ बुंबावनो नागिरदों आं बे बेलायावनो, बिथाङा जे एसेबां आयेन कानुननि बाथ्रा बुंदों, डिसिप्लिननि सिस्टेमनि बाथ्रा बुंदों, आरो बुंदों जे जोङो आयेन कानुन बानायना लानो रोङाखै, जायनि जाहोनाव मा होनो जों बिटिसिखौ सिस्टेमेटिकेलि सालायनो हायाखै। बिथाङा जेब्ला बिपिएफआव दैदेनगिरि जानानै दङमोन, बे दैदेनगिरि जाना थानाय समाव 17 बोसोराव बिथांनि दैदेननायावनो, बिथांनि एडभाइसआवनो हाग्रामाया मोनसेल' आयेन पास खालामनो हादोंमोन, बे जादों बड'लेण्ड फान्ड रुल। 17 बोसोराव मोनसेल' आयेन खालामनो हादों, खुनु लेन्ड रुल खालामनो ल' बानायनो हायाखै, माबा माबि ल' बानायनो हायाखै। सिस्टेमखौ बिथांमोना 17 बोसोराव खालामनो हायाखै, खिन्थु जोङो सिस्टेमाव लांनो थाखाय बिटिसि सरकारा मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिथांबायदि सासे बर' लिडारा संबिजिरनि जौसिन मासियाव जिरायनायावबो बर'नि सायाव जौगाथायखौ लानानै जा आयेन बानायदों बेखौ पास खालामनायाव बिथाङा मालाबाबो हेफाजाब होआखै। आं मोनसे बाथ्राखौ बुंनो होनो नागिरदों, जोंनियाव खोब मोनसे जोङो समस्या जाबाय थादों जे जोंनि बिटिसिनि एपिलेट अथरिटिखौ लानानै, बे एपिलेट अथरिटिनि सायाव
जोंनि माखासे मानसिफोर जाय मानसिफ्रा BTC आव 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरिनि BLT एकर्डनि गेजेरजों जों जे माखासे मोनथायखौ मोननो हादों बे मोनथायखौ मोनसेयावबो एफिलिएट अथरिटि गैयैनि थाखाय जोङो हानि मोनथायखौ खोमानो थांगासिनो दङ जायनि जाहोनाव दिनै जोङो हमनानै ला सोरबा सासे मानसिया सिटा नामजारिनि गेजेरजों बेलेन ब्लकनि सिङावहाय जेनेबा हमनानै ला माबा खालामबाय मा होनो हाखौ नामजारि खालामबाय नन ट्राइबेल मानसिया नन प्रटेक्टेड कमिउनिटिया एग्जाम्पल लाइक जोंनि कार्बन फेक्टरि हाग्रामानि दिनाव बिश्वजित दैमारि बिथांनि दैदेननायाव जोंनि चिरां जिल्लायाव धालिगाव मोनसे मा होनो कार्बन फेक्टरि बिथांमोना गायसननानै होदों बे कार्बन फेक्टरिया कमप्लिटलि इनसाइड द बेलेन ब्लक दा बे बेलेन ब्लकनि सिङाव नन प्रटेक्टेड कमिउनिटिया जे हाखौ लिज होनायनि खोथाखौ जों जेबो बुङामोन लिज होनायमोनब्ला बेखौ कमप्लिटलि बिथांमोना मा होनो मियादि पाट्टा खालामना होनानै ट्रेन्सफार खालामना होनानै इन्डास्ट्रिखौ गायसनदों दा बेखौ जोङो केन्सेलेसन जेब्ला खालामनो थाङो आसामाव मोनसे सिस्टेम दङ जे सार्कल अफिसारा समस्याखौ समाधान खालामनो हायाबा बियो थोंजोङै स्टेटनि माबानिसिम थाङो डिसिनिसिम थाङो डिसिया हायाबा बिथांमोना बर्ड अफ रेभिनिउ होनाय मोनसे दङ जाय बर्ड अफ रेभिनिउआ एफिलिएट अथरिटि किन्तु जोंहा बर्ड अफ रेभिनिउ गैया लिगेल स्ट्रेंथ गैया जायनि जाहोनाव जोंनिया सार्कल अफिसारा हायै समस्याखौ समाधान खालामनो थाखाय थोंजोङै जइन्ट सेक्रेटारि एबा सेक्रेटारि अफ लेन्ड एन्ड रेभिनिउसिम थाङो किन्तु जेब्ला जइन्ट सेक्रेटारि एबा सेक्रेटारि अफ लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ बेखौ सल्युसन खालामनो हाया अब्ला जोंनिया बियो बर्ड अफ रेभिनिउ मोनसे थानांगौ जायो जोंनि काउन्सिलाव किन्तु बर्ड अफ रेभिनिउ जोङो दानो हायैनि थाखाय बे केसा दिनै बै जोंनि सापागुरिनि जे सरि माबानि बेंटल बे गेटनि ओरैजायनि बे माबाया कार्बन फेक्टरिया दिनै सुप्रिम कर्टसिम थांनो गोनां जादों जायखौ जोङो जोंनियावनो समाधान खालामनो हायोमोन दा बेफोर आयेनखौ बिश्वजित दैमारिया 17 बोसोरनिख्रुइबो बांसिन BPFजों थानाय समाव मानो मावनो हादिया आरो मा जुक्तिजों बे खामानिखौ मावालासिनो बिथाङा दिनै पार्टि बारस्लायनानै गावनि माने पलिसि एडप्टजों व्यक्तिगत सार्थखौ फुरन खालामनो दिनै BTC एकर्ड आरो BTR एकर्डनि सिस्टेमनि बाथ्राखौ बुंदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो लासिंसिन बाथ्रा